dusukun udah. Udah. Engkau main dusukun banget. Sini di sini kalah pun lagi nih. हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबोनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनैनि मामिजों आंजोंल' न'आव आइ दंमोन आरोना ओमफ्राय आइया खामानि जानानै आइया थांनो गोनां जादों आरोना जों दा मामिजों आंजोंल' थाबाय आरोना ओमफ्राय सोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासे नायब्लानो जाबाय नै जों बिमा फिसा दिनै मारै थायो मा खालामो लोगोफोर नायलांदो दायो फुंनि जानाय लोगोफोर बियो ओमफ्राय आइया अनला ओंख्रि संनो नागिरदों बेखौ सोमनानै दोनखाबाय नै आंना गार्डेना ओरैनो लाबोबायहां जायगायानो गैया जेरावबो आरामसे हाग्रा फुबाय ओरैजाय नै स्रां जाबाय एसे बेथिं दोनबाय बे बायराथिं दोननो हायासै आरोना बिसोरखौ लाबोजोबनाय जाबाय जों साब्रैल'सो जाथारबाय अनला थाइस्रि बिबारजों ना गिदिरनि नै बिथिं मामिया उन्दुगासिनो फिसाजो बागदावलायबाय मामियासो दायो आइया ओंख्रि संखांनानै थांबाय आरोना ओमफ्राय जों दा मामिजों आंजों थाबाय नै आं दा दर मारिजोब्बाय आरोना ओरैबो ओमफ्राय न' सिङाव संबाय थानोसै आं नै मामियाबो बाहेरायाव उन्दुदोंमोन आरोना ओमफ्राय आइजों आंजों थिखोनानै लाबोबाय जोङो नै न' सिङाव ओमफ्राय सिरि मोनाखै आरोना नै मामिया उन्दुगासिनो आरामसे ओमफ्राय आं दा दाउजों आलुजों संसै आरोना दाउ मा लाबोदोंथाय नायनांगोनसो र' नै आइया नैबे अनला ओंख्रिखौ संनानै गालांखाबाय आरो थाइसुरि बिबार ओमफ्राय ना अनला गोखै ना मा होनो बेखौ संनानै आइया थांफिनबाय आरोना खामानि दंनो ओमफ्राय आं दा नै मा होनो आलुजों नैबाव मा दं मा बेदर नायनो र' मा बेदर दं बेहाय बेजों संनोसै आङो बाबाया दहाय फुङाव ओंखाम जालाङाखैना ओमफ्राय दा 12थायावनो फैगोन ओमफ्राय ओंखाम जाफैगोन नालाय ओंखायनो संसै आरो आं थाबनो आइया संनो हास्लाबलाङासैनो ओमफ्राय आं संसै नै दाउ बिखा आरिसै नै बेजों संनोसै आङो नै आराम सुनानै लाबाय दाउखौ नै ओमफ्राय आलु एसे होनोसै थाव होबाय मामिया उन्दुगासिनो आरो ओंख्रियानो मोनस्लाबासै आरोना नै सिखारनानै होनानै माइरंआबो सुनो आद्रा थालायबाय ओंख्रियानो मोनखाङासै नै सिखारना होनानै मामिया दसेखौनो उन्दुथारासै होनबा नों मा दसेखौनो उन्दुला उन्दुला ओंखाम माइरंखौ सुग'नो मोनबा जाबायमोन नामा माइरंखौ सुग'नानै जानोखौ मोनबानो जाथारबायमोन आं मामिनाव लाखिसिगोन दायो र' हे Coba masa dia. Này, ăn lấy. Này, bẹ, này hí này, lại này. Này.
थाथ'दे मा बावनो थाथ'दे थाथ' आं ओंख्रि नायनो र' ओंख्रिया मारै जानानै दं आं अरखौ फिसा होनानै गालांदोंमोन माइरंखौबो थाथ' सुनानै जानानै दोनग्रोसै आङो ओंखामखौबो जानखांबाय आं मामियासो मारै दं नायस्लाय बेखौ नायबाय थादों नों मा बेखौ नायबाय थादों हो मिनियाखै बे आब'आ मिनियाखैना मानो सिरि थाबाय थादों बे आब'आ नामा मानो सिरि थाबाय थादों आब'खौ नोंसो रायलायाखै मा बियो रायलायाखैना बियो हाजोआवल' मिनिबाय थायो मामिजों रायलायाखैना बे मामिजों रायलायाखैना आब'आ ना बेखौ नायबाय थायो बे ओमफ्राय मिनिबाय थानोसै मोजां मा टिभि रिमटआवनो फुनानै गालांजादों आंजों ओंखामाबो गाबबाय खनसेनो जागोनहाय बे आं दुन्दिया खानायाव मा जादोंना लोगोफोर आं दुन्दियाखौ खनसेल' फुखांदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो मायबा आवाज फैदों आरोना बेखौ गुल्लाब गुथाब बागदावनानै दुन्दिया बारिनिफ्रायनो खारबोनानै न' सिङाव थ्रोब जाहैदों आङो दुन्दियाखौनो एसेल' खाना लाबोलायदों आरोना बेयावबो भिडिअ'आवबो खोनालायखादों आरोना मा सौदोंमोनथाय मिथिला आरोना हारसिं बागदावना खारबोलायबाय आङो मोनबाय खोनानै ओंखामबो मोनबाय आंना ओमफ्राय ओंख्रियाबो मोनबाय जाबायानो खुनुरुखुम मोनसाबबाय ओमफ्राय मामियाबो गाबथ'वासै नामा मामि गाबखाया आंनि फिसाया गाबखाया ना माइनाव ओंख्रि संनो रोंनांगौ जोंहा थाब थाब नामा ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ ना मा संनांगौ नामा ना आथानो साहा फुदुंनांगौ आबैनो साहा फुदुंनांगौ ओंखाम संनांगौ आबैनो संनो रोंनांगोन ना सुना नो ओंखाम संनांगौ जोंहा आबैनो आबौनो बाबानो